जोंना आसोला माला गाइखेर लोंदों गोथाव गाइखेर लोंनो थाखायनो उलुक गुसु जागासिनो गोथाव गाइखेरा रिक्सु जासुला रिक्सु नङा पुरा उछुल पुचुल जाबाय थादों बे गाइखेर लोंनो थाखायनो सान्थि गाइखेरबो लोंनानै सान्थि नोंहा सोलाजोब्बाय गिलासखौनो नालाय माला गाइखेर लोंनाय गिलासखौ सोलाजोब्बाय लुबावदो इयाव लुस्लायबावदो उफ होनदो वा बाब्रे लोंजोबनानै माबा गाहायनिखौबो सोलाला लांजोबो बेना अबेसिम थांगोन बेखौनो सोलालांबाय थागोन बेना गोथावथारमोन हाबाब थौवासो जाहैदों बे प्लेटजों प्लेटसे लोंबाय होमबाबो थोबावा लोंसुला जासुला जासुला दिनैसो गाइखेर मोननानै गोबाव जाथारबाय गाइखेरखौनो होआ आङो बांद्रायनो नुदो बेना खुरै खोख्लि हरजोबलायगोन आरोना गैला खतम एफा लोङो नामा सुला गाइखेर जागोन आं जोंलायनाय 2000 years later Paisa bokonang paisa Pesa nikal yes abis saya Hai Lwgwpwr kulumbai गासिमसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआवहाय गासैखौबो बरायनाय थाबाय स' Lwgwpwr दिनै आं नोंथांमोननि गेजेरावहाय गोदान भिडिअ लानानै फैलायबाय स' Lwgwpwr नायलांबाय थादो होनबा भिडिअखौहाय दाहाय जानो थाखाय खाजा लाबाय आरो ना आं Lwgwpwr कतेसे 65 स' Lwgwpwr आं बास स्टेन्डनिफ्राय फैबाय आरोना बेयावहाय खाजा लानानै फैबाय ओमफ्राय दा हासबेन्ड फैबा ज' लगायनानै जासिगोन आरोना मुरिबो लाबाय नै Lwgwpwr मिक्स खालामनानै जानोसै मिक्स सनालि गेदाखौ फै दा गेदाखौ फै जेबो लाबोआखै आं जेबो लाबोआखै मुरि सोर गथ' नोंलाय सोर नोंलाय खोमसि मबाइल गाख्लायनानै होजोब्बाय बियो आंनिखौ हा सोर नोंलाय सोरनि फिसा ए भगबान गोदोनिया मा जानांगौलै मा खेवनांगौ नोंखौ खेवना होनांगौ ए मबाइलाव मानो गाजोबखो एसे बुजां होननायखौ मोनदों मायदि सानो बियो हंला नोङो रेक्सु हंला बोथोरानो दिनै माबा एकदम बार खोलो खोलो बारदों अखा हां थान्दाथार आरोना Lwgwpwr ओमफ्राय मबाइलाबो केमेराया मोजाङै नुवा आंना ना रेक्स
मबाइलानो आंना मोजां नङा बायनो हायाखै ना रिक्सो हाबा उन्दुनो ओंखारनाया मैखि दैलेसो जाजोब्बाय मानसियानो मैखि दैलेसो जाबाय नोङो उन्दुनो फात्ता होखाया नुदों माबायदि जायगायावनो एरायनानै थाङो मा खालामदों नोंलाय रे नारा होनो हाया इसोर भगवान नुदों नोङो इसोर बालायाव उन्दु नायजाला छि लेथ्रा जाबाय नों न'आव दाहाबखासै गथ' होनखाबाय आं नों फरायनायफोरखो मा लिरखो माथो खाथा इफोरखौलाय माथो खाथाखौ बोखाला जोबखो नै भगवान मा लिरजोबखो नालाय मा जायाखिसै बेखौ भगवानासो जाने मा लिरखो हेले मा जाखो 1 वेनि 1 2 3 4 5 माथो बिहियालाय मा मदेल जाखो बिलाय बिहिया बियो खोमोनालाय फिसा इया आयु इमान गिदिर लिरबाय जायाखैना इयो जायाखै आया भगवान बायदि लिरला जोबखोहाय इबो इया नालाय नै एफा गिदिर ओइसाबो एफा गाहायसिम फैनाय इफोरखौ फुगारनानै लिरसै लिरदो दे नै जोंना एक्टरा फैफाफिनलायबाय एक्टर गाजोलाया जेराव थाङो बेयावनो खिबु दाम नङालाय जाम्बा थगायदोंसो आङो 1 hour later. सनालिखौ बामनायनि हिंसा जादों बेहा आं सनालिखौ बामनायनि गावहाबो नुदों ना सनालि नायरेक्सन नायसने सनालि गुड गार्ल दिदिखौ अनबाय आं नोंखौ अनला देखसो गाजि बेड बय जाव गाजि जाव नाय देखसो सनालि गुड गार्ल राबा दंखायो आङो सनालिखौ बामदों नालाय आङो ओमफ्राय गावहाबो हिंसा सादों आरो दायो गथ' सोर नोंलाय सोरनि फिसा नोंलाय ओंखारबावला ओंखारसै बिसिना थांसै अबे खिबारिनिबो फैनानै माबानिबो फैनानै उननिफ्राय फैया नोङो लेथ्रा बेथ्रानो डाइरेक्ट सासे सनालिखौसै सनालि गुड गार्ल सना लोखि लादु गावदा एकसा गाजि बेड बय Jump, tidak, deksu, wah, cenderlai, kamu sih warna apa sakan dengan mudah lang nih, sendal kono warna apa dengan apa ya, sendal kono warna apa nih ang dengan pasannya, Lwgwpwr ang aisy kalau kayak nane sandal lu gitu nggak ada, time ada menani, dosta kan sih ada, nah 10 menit kom dosta. Iku लगायग्रोसै होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आङो लगायनायखौ लगायनानै जानो लुगैदों आङो एखमबा बिदिनो फाग्लि बायदि जानो लुगैलाबायो आरोना एखमबा लगायग्रोसै लोगोफोर नै प्रसेसिंआ सोलिगासिनो मोनानि रायखसफोरनि जाग्रा नै सासेयाबो दङ जमनानै रेक्स फैदा जमसै जोंहा फैदो नों सोला हरथारदोलै सोला हरथारदो रेक्स नै सोला हरथारदो फैदो नै जोंना बेखौ मा होनो बिथांखौहाय रायखसि गजब बेइज्जती है खसि दान'फारि गावहाबो जायो लोगोफोर उसुरारिया नै उसुरारिखौ नायनोबा नै दान'फारि गावबो रायखसखा नुबाय दान'बा रायखसिया नुबाय आइटेमफ्रानो आइटेम
Iku hobawan sang. Iku होला le. Bobekौबा होलानो बबेखौबा होयोनो. Iku होला. Iku ओरैनो जानो दोनसै गाबोन. नै बुरिखौ. एथ' बुरजा मानो लगायनांगौ रायखस बायदि आं सोजानांगौ जायालै हाबाब. नायलागोफोर. आं जानो हाया. नायलागोफोर बेयो जाया होनदोंना दा नायदो नोङो आदा फोजोबगोन बिसोरो बेनो बिसोरो. बेयो आदा फोजोबगोन दा गाबोन र' गावखौ. नोंगौ नोंसोर नायलांबाय थादो दा. रायखसखा. नोंगौना नङा नोंथांमोन. आंथ' बारा जाबावासै आङो बेखौ अननानै बुन्दुमोन. बेट्रि गैला आंना टं होनबाय. टकटं. सानसे दांनाय जायोना ओमफ्राय नै जोंना सासे गल' गथ' नाबालक साबालक गल' गथ'आ हनै नायदों. नाबालक साबालक इखौ जादों थरसा. नाबालक साबालकनो हरबाय. आनै इखौनो जायाखै माथो. बेखौनो जायाखै हनै नाबालक साबालकआ नोंना. दामि साबालकआ. नाबालक नुबाय दा रायखुसि जाजों गोरबाय नुबाय दा नुबाय जानायनि सिगां नुबाय. आंखौ जानो मोजां मोनथारो होननानै बे खानाखौहाय. ओंखायनो नै खिफि. जा गेसाव खिफि बेखौ बिबु सेवनाय एकदम मैसो बिबु सेवनाय सैमा बिबु सेवनाय बायदि सैमा गोथैनिफ्रायबो गाज्रिसिन मोनामो. एकदम बिबु सेवग्लिजोबनाय बायदि मोनामो बिनि खिफिनाया. मा होनदों नोङो मा होनदों होनफिनलाय? राजा लामाखौ सोरबा हमथानो हायो नामा? राजा लामाखौ सोरबा हमथानो हायो नामानो? नायलांबाय थादो होमबा लोगोफोर लगायनायखौ. मोननांगौमोन ओमफ्राय निम्बु बिहरबाय आङो जाबोफायासै बियो. निम्बु नांबावोनो गाव फैसा हरदों गाव खामायनायखौहाय. लाख थाखा खामायनो गाव. आंनाव दंमोन 5,000 नट लोगोफोर बे 5,000 नटखौ अबेहाय खुस्रा मोनो दे नोंसोरनो सानदो. फैसा 200 थाखाल' नट हाय इखौनो बा खुस्रा गैयानो मालाय दखानदारानो हरखागौमोन खुस्रा. 5,000 नटब्रा. थाव सोनायावनो 200 थाखाखौ होनानै नों निम्बुखौहाय इयावनो खुस्रा बिनानै लानो हाबायमोन. औ बे थाव दखानानै बाहाय मा होनो थाव दिपुआ बाहाय ओमफ्राय निम्बु दखाना बैहाय ना माथो? नोंहा थाव सोनायाव मा? थाव सोनायाव 200 थाखाखौ होनो हागौमोन ना नोङो? ओमफ्राय थावखौ अबाय सोयो? ओमफ्राय 1 थाखा खुस्रा दंमोन ना इजों लानो हायामोन? नुबाय एसे नाबालक साबालकआ. जा बुरजासो गोथाव. माबायदि नायदों नुबाय नाबालक साबालकखौहाय? या बुरजासो गोथाव जागौमोन निम्बु थाबा खम गोथाव जागौमोन नालाय ने? लगाय सिग्लिजोब्बायसो आं जाला मुगैनोसो ओंखारबाय आङो. मोनजाखाया आं जागोन हारसिं. जादो नों रायखुसिया. जानानै खिस्रायगोन नायबानो जाबाय. फुङावहाय खिस्रायगोन नायदे एकदम बे टेस्टि. आं मोनसे होनो नैबे सानाया 12 आना ना मा होनो? 32 सानाब्रा 32 साना. जा गोथावना आरो बेनि माने सेनाहाय मोदोमनाया जा गोथाव मोदोमदोंना. नों मोनजायाखै? नों जायाखैमोन ना? हरो आंबो एसे जानोसै. लालसा नुबाय लोगोफोर नुबाय? लाबना जाया होननाय मानसियानो. ओमफ्राय भिडिअफोरखौ ओरै मा लालाजोबो बे न'फोरा लेथ्रा जाजोबगौ नुवाखै नामा? कैमरे के पीछे क्या है कमरे के पीछे कमरे के पीछे क्या है कमरे के पीछे. नाला हरै बे हामजासिमब्ला आं माखौ जानो माखौ लोंनो जाबाय दा. कमरे के पीछे हम है कमरे के पीछे हम है. बिसना गोजा जाजोबबाय. नुबाय रायखुसफ्रा. कमरे के पीछे देखो मुसारी लगा हुआ है सोनाली सोया है. सोनाली सो गया है बोलो. आया सा गोथाव ना जायाखै दे होनलाय? गोथाव जादों गोथाव एकदम. आं दहायनो लगायनानै जाहोनो होदोंमोन नोंखौ नों नेम्बु लाबोनो थाखाय लागाजों लगायाखै आं खोन्थायाखैबो नोंनो. नंगौ. फानबाय आङो जेरैखि जायाबाबो आंनो निम्बु बिबावबाय आं बिनानैबो नों निम्बु दंबा आं न'खरफ्रा सैसेबाबो गैया. नों दहायनो होनबा आं दहायनो लाबोनानै बिदिनो खोथा होनबा लाबोनांगौमोन ना. होनना सानांगौ रायजानो दोननानै रागा जोंनानै. नंगौना. मा मोजां होनना. दे होमबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय ओमफ्राय थाबैनो गोदान ब्लगावहाय लोगो मोनफिनगोन दे लोगोफोर. बाय बाय टेक केयार.